मानसिफ्राबो गेसाव गयाबो गेसाव मा जाबावनांगौ जाखो खायलें थु खायथ्रासा कुलटां टां कालटां टां कुलकां टां सार गेदें गेदें सा लोगोफोर सकाले गुड मर्निं नोंथांमोनखौ आं दिनैनि गोदान भिडिअ फिन खेबसे फरायहरनाय थाबावलायबाय मादैया मानसिखौ ना बेसेबां देलायदों सना रुफा गानफबजोबदों नै ओमफ्राय गस्लाया बेनो ओमफ्राय जोमग्राया बेनो नै दिनै मादैनि स्टाइल थांनो नागिरदों मादै मानो होननानै बुंबा जोंहानि बाजैया बिहामजो लायगोन नालाय गामियावहाय बिहामजो लायगोन बेहायनो फुङावनो हाबाया फुङावनो लोगो न'आ 6थायावनो मायावबानो होनदों ना 5:30 ओमफ्राय दा टाइमा 6:30 जाबाय जोङो हाबा नायनो थांसै हाबायाव दा ओमफ्राय नोंथांमोननोबो एसे देखायलांसै हाबानि बागै मा नुयो नोंथांमोनहाबो अननानै दिनै सानसेनि भिडिअखौ आंजों लोगोसे नायलांफाबानो जाबाय 8, 9, 10 मिनिटखौ आयु नै आंना थिगानो गैला फोथा थुवाबाथाय लांदां सान्थि मोनाहाय आङो मालायफ्रा मालाय लांदां थानो हायो मालाबा बावसनबा आलदा माखौ जादो देलायबाय थानोसै लोगोफोर देलायनायाथ' देलायखांबाय क्लिपल' थुनांसिगौ आंना जेरावखि थाङा बेनो मा देलायनो जाबाय बिराद मोजां नुबाय आंहा बेखौ ओरै हगारसोलायथारनोसै ओरैहाय बिहामजो मोनलायलायनायाखि बिदि देलायहाय ओइ लोगोफोर आङो जिउआव बिराद मोजां मोनो देलायनो ओमफ्राय बुरैनानै थैलायलायबाबो आङो देलायनायखौ माबा गारनाय नङा खोमाहाय लोगोफोर ओंखारबाय नै लोगोफोर BMW गाखोनोसैलाय गुदुर लागायलायबाय जोंहा बोराय बुरै जासोगारदों आदै फैद' दे नोंसोरखौ खेबसां सागोन ना मागोनथाय बोरायखौलाय मानबो नै जोंहा मालाय हौवा गोदाननि हाबा बिगोमाया सना लोखिया जा समायदोंलै बेवहाय मोजां नुथारदों औ दे समायदों दे आयु मालाय आंहा बिहामजो गोदानखौ नायनोसै आयु सना लोखि गावदां आंनि बिहामजोसो बिहामजोखौ आं हिन्जाव गोदान लाबो हाखांजोबखो ना माखो बाल मालाय हाखांजोबनानै साहा पानि लोंबाय दे सिख्ला मानसिफोर गोसो होना माव गथ'आ जोंहा बुरैबाय जोंहा मावनाङा नोंसोरनिसो फाला हिन्जावा नै मालाय आलु हादों हाबानि आलु हादों गथ'फ्रा मेथाइबो लाबो मेथाइबो लाबोबावनांगौनो मेथाइ अनलाइनाव फैसा मोननायजों आयु र' आं मालाबा जाहोगोन आब' र' गथ'फोरा ओमफ्राय गय खावदों नै उन्दैफ्रा गय गयाबो माला हाननाय सेवजोबनाय गोदाव सोरावलाय मानसिफ्राबो गेसाव गयाबो गेसाव मा जाबावनांगौ जाखो बिदि होनजानायसो जाबाय नोंसोरो नै बाजै नोंनो गेसाव नालाय गयाबो गेसाव जोंनुवाखै नुदों अमा बिसो एवबाय लागाव दाबो मोनाखै ओंखामा आयु जा लेट संखाबाय दे ओंखामफोरखौ ओंखाम ओंख्रिखौ लेट संथारबाय नामा दालिनो लाब्रे
बांसिन मोखांखौ बोरै होना खाफायना है मोखांखौ खाफाया मानो खेबबाय गावखौनो खेबबाय बै माबाखौ नाय जाखो आफि गोदानखौ नायखांबायहाय नङा बेखौ लाहै नायखांबाय औ ओइ देलाय ओइ माथो देनायखौ होना फाग्लाफोर बोखायबायखो देनायानो मोनाखै देबाव आयौ माथो संख्रि लाबा थाङाखैलाय गावसोरनो दंखायो ना आं बैथिं जोंनानै एसे थांनाय फैखायो एसे बानलु सुगैदो मोसा बरिया जोंहा दाउरे जायगायाव बायनाय दाउरे जायगा बिराद गोथाव जासिगोन जोंनिया गोमो जाखाबाय नै बरिया साइज जाखाबाय हरदो दे बेदरा मालाय दाउ एवग्रा बिराद मोजां एवनो रोङोहाय जोंना हाबाबाथाय नै बिसोरनो एवो नैबे सासे ओमफ्राय दाउ एवग्राया लिडारफ्रा मावनो रोङा दांनो रोङा नै साखिनाय दिनै बिस्थिबार ना मानसिफ्रा रावबो जालायलाया ओमफ्राय आं साखिग्राया जाबाय गोथाव जादों लोगोफोर गोथाव दाउ रेजेकसो दाउ रेजेक हाबा नायग्राफ्रानो जोंना हाबा नायग्राफ्रा हिनजाव गोदान लागोखौबो खेब हिनजाव गोदान लागो हौवा गोदान लागो जमा जमि बांद्राय खेबबा सागोन आं नोंखौ खेबखायाखै साजागोन ना गोसा खेबबा जाला जागोन ए नोंनि केमेराया ग्लासाव थागोन ना बहायनो थागोन साहा लोंसै नै हिनजाव गोदान हौवा गोदाना बैराथिफोरनो होग्रोदो दे ओइ हिनजाव गोदाननि साहा लुनाया गोदै ना गोबाब जाखो खोन्थाद' सेंग्राफोर गोदै ना गोथाव ना बिबाजैनि साहा फुदुंनाया मादै गोदान ना मान सनमान लाबाय नै मालाय सनमान लाजोबबाय हिनजाव गोदान हौवा गोदान मोजां आसिरबाद हो ओंखाम ओंख्रि संग्राफोरखौबो नै मालाय सनमान लाफैजोबबाय नै बिहामजो बैखौ खुलुमदो नै बयखौबो सनमान लास्रांजोबबाय औ सुखि संसार जाथों ना बिबाजै आसोलखौसो बिहामजो नै नोंखुनजो आसोलखौ खुलुमफैदो आयै सना दे गोथाव जादों ओंख्रिया आंनि हाबानि ओंख्रिया गोथाव जादों गावनि हाबानि ओंख्रिया गोथाव जादों जोंहा फिसालानिया गोथाव जादों बिहामजो गोथाव
बरा होननांगौ गोथाव ना जा गोथाव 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 नोंहाबो एबार सेस्था खालामदो स्टेन्ड बाय जाखाबायना स्टेन्ड बाय जाबाथाय लुगुनु नाङोनो दहायनो एसे नांहांखाबायना नोंना एबार नोंनि नेक्स्ट इयाराव जादो दे जादो माबा गोसोम सोम नुलाजोब्बाय मानसिफोरखौनो ओंखाम जाबायहाय नै जोंहा बिबु बिथैजों पनिर लाबोथां बिबु बिथैजों जाबायनो दिनै बिस्थिबार ना बयहाबो मिरामिस आंहाल' आमिन गोलाव आं जायाहाय मुरि गन्थंखौ गेस जायो निरित बसबाय नै बेवाय एसे गाबदो नै हौवा गोदाननि फिसाया एसे गाबदो बिहामजोजों गाबफादो दे सना दे गाबनाङा दे बांगाल हौवाया लाबोआखै नोंखौ बर' हौवायासो लाबोदों गार' हौवाया लाबोआखै बांगाल हौवाया लाबोआखै खना हौवा बर' हौवायासो लाबोदों बिहामजो बर' हौवा ओइ बेवाय ना दं हाबा जाना माबायदि मोनखो बाल मोजां मोनबाय जादो सना लोक्षि लोगोफोर आङो नै हिन्जाव गोदान देलाय होनायाव फैलायबाय ओमफ्राय मानेखिनि आंनि भिडिअ'आ दसेनो ओंखाम संनाय ओंख्रि संनाय बेदर संनाय देखायो दसेनो हिन्जाव गोदान बरायनाय हाबानि माबा माबि देखायो लोगोफोर ओरै थांलाय ओरै फैलाय आङो भिडिअ'खौ खालामबाय थादों नालाय एडजास्ट खालामनानै होनाय जायासै जेखौ लाइन लाइन खेबलांबाय थादों बेखौल' लाइन लाइन होबाय आङो ओमफ्राय गाज्रि नुदोंबा नोंथांमोनहा दिनै सानसेनि गाज्रि नुनायखौ खेमाजों लोगोसे खमा होबानो जाबाय हिन्जाव गोदानखौ नै बिहामजोखौ जि मोजां देलाय होबाय सानाया दासोरखौ राहोदों नै सानदानाय गेर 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 मुसा सानाया दासोरखौ नाहरनानै सानदानाय कालटां टां कुलटां टां कालटां टां कुलकां टां सार गिदिं गिदिं सा दै जब जब गांजेमा दे बरिया जों लागो बाथा बारायनि हाबाया दाउ एवनो नागिरा मोसालायनायसो दे हरदो बिहामजो आयौहाय मा दै जब जब गांजेमा दालो दालो बरिया दालो पियास दालो लसुन दालो बारो मसला ing tola topola deh musati tola topola baro mosola ing tola topola baro mosola बिहामजोफ्रा जि सुन्दुरि सुन्दुरि देलायना फैदों हाबायाव आंनि बिहामजो सना लोक्षिफ्रा बिराद सुन्दुरि सुन्दुरि आंनि बिहामजोफ्रा नुदों हाय नुदों आंनि बिहामजोआ बेसे सुन्दुरि सुन्दुरि आयै आयै एलबामनि एक्ट्रिस जानो हाया आंनि बिहामजोफोरजों नुदों आरो बिदि फैदो राजबुरु सोलो नायलाय बेसेबां सुन्दुरि सुन्दुरि आंनि बिहामजोफ्रा सिख्लाफ्रानो हाया सोलो